खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। बे खेबाव सोरखारि फोरोंगिरि साख्रि मावनायफोरनि थाखाय मोनसे गोख्रों आयेन बानायबाय आसाम सोरखारा। जायफोर फोरोंगिरिफ्रा सोरखारि फरायसालिनि साख्रि मावो बिथांमोना सोरखारा थिखानाय माखासे गोख्रों आयेनफोरखौ मानिनानै सोलिनांसिगोन। आयेननि बादियै फोरोंगिरिया फरायसाफोरखौ फोरोंनाय समाव मबाइल फन बाहायनो मोननाय नङा आरो फोरोंगिरिफ्रा फरायसाफोरनि एटेन्डेन्स लानाय एबा फरायसाफोरनि मुं थिसननाय आरो गोनांथार खामानियावल' मबाइल फनखौ बाहायनो हागोन। आरो समाजारि बिजोङाव सोरखारि साख्रि मावनाय फोरोंगिरिफ्रा दान्थे बिदान्थे खालामनो मोननाय नङा आरो गाज्रि भिडिअ एबा सोंखारि जाथाव भिडिअफोरबो हगारनो मोननाय नङा। जुदि बेफोर फोसावजानाय नेमखान्थिफोरखौ मानिनानै सोलियाब्ला आयेन बादियै गोख्रों राहा लानो थाखायबो फोसावनाय जादों। नगावनि पुलिसनि गुलियाव सासे डकाइत हान्जानि मास्टार माइन्ड खैरुल आलीनि जिउ खहा। मोनानि समाव सासे सुबुंनि नखराव हाबनानै सिखाव खावनो नाजाबाय थानाय समावनो पुलिस आरो डकाइत हान्जानि गेजेराव गुलि गावनाय जाथाय जायो। जेराव पुलिसनि गुलिया नांनानै डकाइत हान्जानि मास्टार माइन्ड खैरुल आली उर्फे मनिया जिउ खहा जायो। गोब्राब हालोदाव बिखौ देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोनब्लाबो देहा फाहामसालियाव सहैनाय लोगो लोगोनो डक्टरा बिखौ थैबाय होननानै फोसावो। मख'नो गोनांदि बे दुथां मास्टार माइन्डनि आखायावनो थांनाय एप्रिल दानाव मरिकलंआव डक्टर रन्जित सयकियानि न'आव गिख्रंथाव गाग्लोबनायाव बिसिया अबथिरायै जिउ खहा जानांदोंमोन। बे जाथायखौ खालामखांनायनि उनावनो खारखोमानानै दङमोन डकाइत मास्टार माइन्ड खैरुल आलीआ। नाथाय पुलिसआ बेनि बागै सिखाव खावनो नाजानाय खौरांखौ मोननाय लोगो लोगोनो आवथेनानै गुलि गावनाय जाथायाव बे दुथांखौ हमनो हायो। पुलिसआ बिनिफ्राय सिग्रोमनाय समाव गंसे 7.65 mm पिस्तलखौ बोखांनो हादों। पुलिसआ मिथिनाय बादिब्ला बिसोरनि डकाइत हान्जाया गासै 6 दंमोन। बेनिनो खैरुल आलीखौ गुलि गावनानै हमनो हादों नाथाय साबाया खारखोमालांनो हायो होननानै मिथिहोदों। रायजो नाङैनो मुवा बेसादनि बेसेन बांनाय खनले पेट्रल डिजेलनि बेसेन बांनायखौ लानानै आसुआ मन्थ्रिनि मुसुखा सावनानै बिजेपि सोरखार हाय हाय बिजेपि सोरखार गो बेक बायदि स्लगान होनानै गोख्रों सोमावसारनाय हाबाफारि बानजायदों। बे बेलायाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया जेसेबांनाखि बायजो हादोर इरान आरो आमेरिकानि दावहाया जोबा अब्लासिमहालागै भारत हादोरा बेनि गोहोम गोग्लैनायनिफ्राय गोजानाव थानो हानाय नङा। दावहा जोबब्लासो बेनि जेंनाया सुस्रांजागोन होननानै बुंथियो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। बिटिआर कअर्डिनेशन कमिटि अल आसाम ट्राइबेल संघआ ट्राइबेल बेल्ट आरो ब्लकआव आयेन बेरेखायै दखल खालामनानै थानायखौ इभिक्सन खालामनांगौनि दाबिजों बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिनो गांसे गोसोखां बिलाइ गथायदों। दुलाराय आसाम ट्राइबेल संघ बिटिसि कअर्डिनेशन कमिटिआ बिटिआरआव थानाय ट्राइबेल बेल्ट ब्लक आरो हाग्रा ओनसोलखौ दखल खालामग्राफोरखौ थाबैनो होखारनांगौनि थाखाय दाबि खालामदों। आफादनि मोनसे थान्दै हान्जाया मैयानि सानाव बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिनो ट्राइबेल बेल्ट आरो ब्लकफोरनिफ्राय दखल खालामग्राफोरखौ होखारनायनि सायाव थाबैनो राहा लानो आरो बिटिसि ओनसोलाव हाग्रा मोनथाय आयेन 2022 खौ मोजाङै मावफुंनो थाखाय खावलायदों। गोसोखां बिलाइयाव मख'नाय जादों दि आफादआ गुवाहाटी गोजौ बिजिरसालिनि PIL नम्बर 78/2012 आव होनाय बिथोनखौ गोख्रोङै मावफुंनो दाबि खालामदों। जेराव बिबानगिरिफोरखौ ट्राइबेल बेल्ट आरो ब्लकफोरनिफ्राय आयेन बेरेखायै दखल खालामग्राफोरखौ बोखारनो बिथोन होनाय जादों। कमिटिया अजद होनाय बादिब्ला बिजिरसालिनि बिथोन होसेयावबो गोबां ट्राइबेल ओनसोलफ्राव दखल खालामगासिनो दङ आरो बे आफादआ हाग्रा आरो रिजार्भ खालामनाय हाग्रा ओनसोलफोरनिफ्राय आयेन बेरेखायै थाफैनाय सुबुंफोरखौ होखारनो थाखाय दाबि दैखांदों। बिटिआर कअर्डिनेशन कमिटिनिफ्राय हाग्रामा सारखौ लोगो हमनो फैदोंमोन आरो दिनै जों मोनसे मेम'रेन्डाम साबमिट खालामबाय आरो दिनै लोगो हमनायनि जाहोना जाबाय मा जों मोननै माबा पइन्ट्स लाबोदों आरो बे पइन्ट्सआ जाबोबाय मोनसेया जाबाय एनक्रचार आरो मोनसेया जाबाय फरेस्टआव बेदखल खालामनाय। बे मोननै बाथ्राखौ लाना जोङो दाबि दावा खालामदो। जों मिथिगौ बिटिसि सुक्ति जानायनि उनाव जेरैबायदि जों सानदोंमोन जे बिटिसियाव जोङो ट्राइबेल माहारिफोरा सुख सान्थि संसार जानो हागोन खिन्थु जों नुबाय जे बिटिसि सुक्तिनि उनावबो बेयाव लैहोर गुबुन हारिफोरा हाबफैगासिनो दङ आरो बेनिफ्राय फरेस्टफोरावबो लैहोर बिसोरो हाबफैगासिनो दङ आरो जोंनि हा हुफोरखौ दखल खालामगासिनो दङ। थांनाय 2012 सनाव प्रद्युत कुमार बरा होनना बुंनाय सासेया PIL खालामदोंमोन आरो बे PIL खालामनायनि लेखायै बिटिसिनि ओनसोलाव गासै जि 1900 बेल एन्ड ब्लक दङ बेयाव 4 लाखनिख्रुइबो बारा हायाव बेदखल खालामनानै गुबुन हारिफोरा दङ आरो बेखौ सरकारा कर्टआ बुंदोंमोन जे बेखौ
थाबैनो बहिष्कार खालामनांगौ आरो बेनिफ्राय जाय अफिसारा बेखौ बहिष्कार खालामा बे दरमानिफ्राय माने फाइन हिसाबै कर्तन खालामनाय जागोन खिन्थु जों नुबाय दिनै 12 सननिफ्राय दिनैसिमहालागै माने होखारनायनि खुनु जेबो माने माबा लायाखै जायनि जाहोनाव मा जादों गुबुन हारिफोरा बा माने गुबुन रायजोनिफ्राय फैनाय लैहोर मानसिफोरा बिटिसिआव हा दखल खालामगासिनो दोङो आरो जोंनि ट्राइबेल माहारिखौ गाग्लोबनायनि मोनसे आबहावा खालामदों